फाननो मार्केटाव जिरायना फानहैनोसै मरथार इयो माइनि आंखौ मिनिबायदों मालाय नै सानैजों लोगो मोनलायनानै माइनि लोगोफोर दिंखिया मा जागोन दावदैजों Tangan sih. Ayo नै नाखौ नायलाय नाखौ आयु मासे फिसा नै ब्रेव ब्रेव जाथारदों आयु नै जिउ जिउनो बोबाथाय मोनगौमोन जेजों जे फिसा मुस्रिनि जों बोबा मोनगौमोन आरोना नैया बेयाव जोङो मान्दे खानो फैदों बिराद मान्दे दं आरोना बिदिनो मानसिफ्राबो खाना लांफैबाय थायो आंबो जाबाय खननै दिनैजों खनथाम जागोन आरोना खानाया नै आयंजों जों खानो फैदों थास' बिबारबो दंसोयो थास' बिबार मान्दे दिंखिया खानानै लांसिगोन आरो जों दा नागिरना जानो रोंबा मैगङा आन्दाया लोगोफोर मेरला बेरे बिरदों माथो बेरेसो दं नामा बेरे बिरदों होनदों बेरेसो दं नामा बेयाव मोनसे नुदोंमोन दसेनो आन्दायलायबाय हाग्रा गिदिर गिदिरावसो थायोहाय खननै जाबाय लोगोफोर आं मान्दे भाजि जानाया गोथाव मोनथारदों आरोना ओंखायनो गोथाव मोननानै खानो फैफिनबावथारबाय आरोना दिनै बे हाग्रा गोजौ गोजौसो थाखायो भिडिअ बानायसो लाबोनायानो आं भिडिअ बानायसो लाबोनायानो आं ओइदि थाम्फैबो अरदों नङाबा खाफेराखैमोन बे हाग्रा गोजौ गोजौआवसो मानखोदों माबा मान्देयाबो नाया हनै जि खारखादोलै नाया जि खारखादों ना फिथिख्रि फिसा फिसा खाना लांजोबबाय मालाय मान्देखौ इयावनो गुरदोंमोन नै लोगोफोर मान्देया गोजौ गोजौआवसो थायो
थाम्फैया जि जिउ जिउ अरदों आदै थाम्फैया जिउ जिउ अरथारदों दायो जोंना मान्देया मोनबायानो थास' बिबार मान्दे जागासिनो बेनो गाबोन जोंना गोरान जायो सोरो थास' बिबारखौ ना गोरान दङ हा बिबारा जासिगोन बैयाव दंबावो दा खाबालाय ओइ सेन्देलखौ गाननो बावदों सेन्देला ओइ उथायाखै लांबाय Hey, Maini. Oi, नै लाङिखौ खेवस्रादोंमोन सानानै गालांनोसै नैबे जिङावनो सानानै गालांगोन अखा हाबाथाय दै देरोना बेवहाय नाया बांसिन नाङो आरो दा दैया खम बारा नांनाय नङा इदिनो जागासे नाङो आरो बे खस्थ' खालामनानै लाङिखौ साबानो नाखौहाय ओरैनो मोनजायो आरोना बायनानै जानांलाया बेयावनो एसे जानाय आन्थाखौहाय मोनबाय थायो दैया राननानै फिसा जालांबाय हान्थुसेखौनो जाला नै आदैसोल' जायो आरो गांसे साखांबाय गांसेखौ नै साबावगासिनो दै माने बेंसनाय बायदि साबाय आरोना नाया मासेबो गलांनो हायि बायदि साखाबाय बे फिसा मासेया दिनै लोगो मोनदोंना ओंखायनो नै दाउआ खारथिंगासिनो लामानो लोगो मोननायखाय खुसि जाथारदों मार्केटआव जिरायना फानहैनोसै मरथार माइनि आंखौ मिनिबायदों